दे दैया बेसेबा गिदिर ओरै राखांगासिनो आंना मासेलाव बिसालि जाखोना आथिङानो ओरै जागासिनो हांसोखौ होनदां फिसाया मासे ओरै जागासिनो आंना फिसाया थै दोननांलाया दा प्लास्टिकआव बिसोर बिदै दैजोबाखै ओमफ्राय
फाननांगौना मानांगौथाय एसे गोरलै गोरलैथारलै अबेबा अबेबा माखासेया देराखैना। सोरमोन उच्छलाफोर हरै ज' जायोब्रा जामाफोर ज' थांबानो जायो। होद
एब्रेजोब्बाय दाना हाग्रायाव साराय सातथा साराय सातथा बे हांसो गोरलैखौ
दा खेबजानोसैलाय बिसोर नुबाय नुबाय खारलांगौ मा अबेनि दैयाव खारलांनांगौलै थैदों बिसोरो फाग्लाफ्रा
गोजांगासिनो सिखोन होग्लुंजोब्बाय एक दो तीन चारि 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 मा सिलिंदार जाबाय आराम
मा दैयाव थांनो नागिरदों आरो बेयो सिख्लाफोर बिजों बारलां मोनो हेल'
बबेयाव हाबलांखो बिसोरो One, two, three, four, five, six, seven, eight, nine, 10, 11, 12. Oh no, nangis tuh deh. Lo bị thằng cái này lại.
फैदो ओरै हरलाय एबाव लाबो दे बै सिङाव हरदो हरै हरहाय दाउआ हनै होथेदो दा हरगोन दा सोर हानबावनांगौ बेखौहाय मोना माथो नोङो थांसै बबेयाव साना हरफिनो बिमाया दैयाव लांबावबायसोमोन फैबाय